सिगांग्रो गासैखौबो आंनि चेनेलावहाय वेलकाम नों बिथांखौबो आंनि चेनेलावहाय वेलकाम दिनै बङाइगाव बावहाय दङ रेशन कार्ड जाय बिथांमोना गभर्नमेन्टनि ओंखाम जानो गोसो जादो रेशन कार्डजोंहाय खय केजि होयोथाय नोंथांमोना सिबियो फुजियोना दा नोंसोर भगबानखौहाय जेब्लानाखि फुजिनो थाखाय बा मन्दिराव बा गिर्जायाव हाबफैयो बोर बिनायनि सिगां नोंसोर मा होनग्रोयो हमारी मर्जी वी चेंज द माइंड अच्छा हुआ चेंज कर दिया जोंथ' बोसोर गोदानबानो पार्टी जायो पिकनिक जायो दमासि बैसागु क्रिसमास फैबाबो पार्टी जायो बा ज' मोसायोना दे जाबाय दानिया फैदो दानि APSC जाय बिथांमोना बे एग्जामावहाय पास जादों गासैखौबो आंनि नैबे चेनेलनिफ्राय अननाय हरबाय गोजोन्थों होनना बुंहरबाय APSC आनजादावहाय जाय बिथांमोना पास जादों बे गाहाय थाखोनि साख्रि लानो गोसो जानाय गथ'फोरखौहाय APSC एग्जाम होनो गोसो जानाय गथ'फोरखौहाय जाहाथे जाय बिथांमोना दिनैहाय बा दानि समावहाय पास जादों बिसोरखौहाय गियान होयो बा एसे बोसोन होयो आंनिसिम बेल' जाय बिथांमोना पास जादों आंनिफ्राय रोजा साबायखर आं बुंनायखौ दुखु दामोन दे जास्ट आङो बुंदोंसै आरोखि ना नोंसोर मा सानो सरि बिग्रोखाबाय दै दुखु दामोनखाय आङो जों मन्दिरावहाय बा गिर्जायावहाय जोङो भगबान फुजिहैयोना बायदिसिना जाग्रा फिथाइ लाना थांबाय हैबाय नों बावना फैबाय भगबानखौ नों मालाबा सोंफेरदों हा नोङो जाग्रा हैनोसै नोङो उल्था गाहासो गावनि नांगौखिनिखौ बिना फैनोसै गावहासो उल्था बिबोयो बिबोनायनि सिगां सोंग्रो नों मारै दङ बा गोदान बोसोरनि नोंखौ बरायबाय बिहुनिबा बिहुनि नोंखौ बरायबाय क्रिसमासाव नोंखौ बरायबाय बैसागुआव नोंखौ बरायबाय नोंसोर मालाबा सोंफेरदों मारै दं मारै गैया अब्ला नोंसोरो बे मुथिखौ मानो फुजिबाय थायो बे मुथिनाव मानो नोंसोर बोर बिबाय थायो साननो गोनां दङ जोंनि मुनुसमायनाव बिराद रोजा भुल दङ रोजा गोरोन्थि दङ ओंखायनो जोङो गावजों गाव बुजि दा मैयासो नुदों आङो दैमारि सारा मिनि खुसि कर्टआवहाय फैनाय बिथाङा जेरोखोम दा दं बेबादिनो बिथांखौ दोनबाय थानोसै जेलावहाय जोंनि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोना जायखिनि सरकार गभर्नमेन्ट सालायदों बिथांमोना पावार गोनां बिथांमोना जाहाथे बेखौहाय थाबैनो थाब बहनो आरो थाबैनो थाब दैमारि सारखौहाय अख्रां बिखायाव लाबोना फैयो आरो पाब्लिकनि अननाय मोनफिनो आरो बिथाङा पाब्लिकखौ अननाय होनो हाफिनो बेनोसै